खुलुमबाय 21 एप्रिल मोनाबिलिनि रादाब। दानिया फै जोङो मोननैसो रादाबखौ खोनासंनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ आरोबाव लुथिनाय जाथाय बिटिआरआव क'क्राझार जिल्लानि चन्द्रपारानि खावै बिलावहाय फालांगि मनज बसुमतारीनि न'आवहाय सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा खर'आवहाय सिलाइजों थुगथाबनानै गंनै मबाइल आरो 80,000 रां लुथिनानै लांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोर लुथिग्राफोरा सानैया बर' रायज्लायदों आरो सानैया एसामिस रायज्लायदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरनि एगेन्स्टैहाय क'क्राझार थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। रन्जन दैमारि सार आरो बिजों लोगोसे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय गासै एक्स एनडिबिफोरनि हियारिंआ जागासिनो दङ 19 एप्रिलनिफ्राय। बियो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। एसे गोबाव सम नांनो हागौ, बिनि रिजाल्टखौ जोङो नेथ'नो नांगोन। आसाम पुलिसा सासे गुजरातनि एमएलएखौ हमनानै आसामाव लाबोदों। ट्रेनजों कंग्रेसनि एमएलए जिग्नेश मेवानीखौहाय पलानपुर सार्किट हाउसनिफ्राय एरेस्ट खालामनानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नरेन्द्र मदि आरो आरएसएसखौ सोंखारिनायनि टुइट खालामनायनि जाहोनाव बेखौ एरेस्ट खालामनानै लाबोदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेखौ गुजरात आहमेदाबादनिफ्राय लाबोनाय जादों। बेखौ मिथिनानै कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीया दागि सैथोआ अरायबो देरहाखायो सत्यमे जयते होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खौरांगिरिफ्रा बेबायदि सोंदोंमोन। दिल्लीयाव अरबिन्द केजरीवालआ मेडिकेल बिफानखौ मोजां खालामबाय आरो गोबां साफाई अभियान मावबाय, नोंथाङा मा थिरांथा लादों होननानै सोंनायावहाय बिथाङा बेबायदि फोरमायो। आङो मेडिकेल कलेज लुबाय आरो मोजां सुबिदाफोर खामानि मावगासिनो दङ। अरुणोदय स्किमफोर होबाय होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि बेबायदिनो एनआरसि गैयै सुबुंफोरनोबो आधार कार्ड होनाय जासिगोन आरो एनआरसियाव नाम गैयै सुबुंफोराबो 19 लाख दङ, बिसोरनोबो गासैबो आसामनिफ्राय सुबिदा होनाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायदों। बेखौ आसामनि केबिनेटआव थि खालामनानै लानाय जाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथियो। दिनै 24 घन्टानि गेजेराव कर'ना भाइरासआ जोंनि भारतआव 2380 गोदान केस मोननाय जादों आरो 3 सुबुङा थैनो गोनां जादों होननानै जोङो सावस्रि बिफाननिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिल्लीयाव थांनाय बुधबार मोनायावहाय 8:15 रिंगायावहाय बिजेपिनि सासे गोख्रों दैदेनगिरि जितु चौधुरीखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा न'आव गिदिंग्लांबाय थानाय आरो बेरायग्लांबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गावथारनानै गालांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया दिल्लीनि मायुर बिहार ओनसोलाव जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। इउक्रेननि प्राइम मिनिस्टार बरिस जनसनआ दिनै गुजरात आहमेदाबादाव सौफैनानै दावबाय जेनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।